लोगोफोर बीटीआर नि सीएम प्रमोद बर' बिथाङा दिनै मा बाथ्रा बुंदों बिथाङा ओरैबायदि माखासे भेलुएबल बाथ्रा बुंदों बै भेलुएबल बाथ्राफोरखौ खोनानानै गोसोआबो मोजां नांदों आरो बे बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो खोनासंनाया मोजां नोंथांमोननि फारसे आंनि मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना दसे सम पलिटिक्स नामनि सोदोबखौ साइडआव दोनथ' गोसोनिफ्राय साइडआव दोनथ' नोंथाङा माबे पार्टीनि बबेबा पार्टी बै जि माइन्डसेट बै जि थिंकिं बै जि नोंनि आदर्श पलिटिकल जि आदर्श बेखौ साइडआव दोनथ'नानै नोंथाङा सासे मानसि हिसाबै सुबुं हिसाबै बर' हिसाबै नोंथाङा सान आरो बे बाथ्राखौ खोनासं नोंथाङा पलिटिकली नोंथाङा बिथांनि सुथुरबो जानो हागोन नाथाय नोंथाङा बर' हिसाबै बिथांनि बे बाथ्रा खोनासंनाया मोजां बिथाङा गावनि बुंनायाव माखासे मोजां बाथ्रा बुंदों बिथाङा जुदि बबेबा खोन्दोआव पलिटिकल बाथ्रा बुंदोंबा बिखौ नोंथाङा साइडआव दोनथ'नानै बिथाङा बर' जातिनि थाखाय मा बाथ्रा बुंदों बेसेबां रियेलिटी दङ बेखौ बिजिर आरो बेयाव जुदि रियेलिटी दङबा बेखौ जों माबा मोनसे स्टेप लानांगौ गैयाना जों साफ्रोम बिबान गोनां दायित्व गोनां सासे जुदि रेसपन्सिबल बर' सुबुंबा बिथांनि बुंनायखौ जों दिनै ध्यान होनांगोन आरो जों बर' मानसि हिसाबै बेखौ मावफुंलांनो नाजानांगोन होननानै आं सानो स' बिथाङा माखासे इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंदों नोंथाङा बेबायदि लेक्चारखौ बिथांनो जेब्ला बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव बांसिन खोनायोमोन आरो दिनै बिथाङा जायफोर बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया इम्पर्टेन्ट सासे बर' मानसि हिसाबै नोंथांमोना बेखौ खोनासंना लानाया मोजां आरो दिनै जोंनि बर' हारिया बबे लामाजों थांदों बेखौ बिजिरनायनि सम जाबाय मा आंहाबो माबा मोनसे गोरोन्थि जादों नामा साननाय हनायाव मा जाबायदि मोनसे पलिटिकल जोंनि माने ससियेल मिडियायाव स्प्रेड जानानै दङ प्रपेगेन्डा स्प्रेड जानानै दङ माखासे रोखोमनि फोथायनाय गोजावनानै दङ गोसारनानै दङ मा बैफोराव माखासे गोरोन्थि दंसै नामा बैफोरखौ जोङो बाद दोननानै आगोलनि बायदि थिंकिंखौ लाबोफिननायनि सम जाबाय नामा जायफोर बिथांमोना बेबायदि सानदों नोंथांमोना बे भिडिअखौ नाय आरो बै थांखांनाय समखौ गोसोखां रिसार्च खालाम नोंथाङा बिथांनियाव मा दाय दस दङ पलिटिकल मा दाय दस दं बेखौ बाद दोनथ'नो नोंथांमोना साननो सोलों नोंथांमोना जोबोर मोजाङै जुदि खोनासङोबा थारैनो बुजिना मोनगोन बिथाङा मा बुंनो नाजादों बिथांमोननि साननाय हनाया जोबोद गोथारमोन बिथांमोननि साननाय हनाया जोबोद गोलाव समसिम इयुन नोजोर गोनांमोन बै समावनो बर' थुनलाइ आफादखौ 1952 मायथाइयाव दानानै लोगोनो बिथांमोना जोंनि हारिनि गोनां बिथिंफोरखौ लानानै हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ सांग्रां खालामनायनि हाबाफारिखौ लादोंमोन जोंनि राव थुनलाइखौ बोरैहाय फोथांनानै लाखिगोन जोंनि स्क्रिप्टआ मा जागोन बबे हांखोजों जों फरायगोन बोरैहाय जोङो जोंनि रावखौ फोथांनानै लाखिगोन मानोना जोङो बर' माहारिया रावारिफोर जोङो बर' राव रायो जोंनि सानथौ सानस्रियाबो एखुथा बुहुमाव थांना थानाय मोनफ्रोमबो हारियानो उन्दै एबा गिदिर मोनफ्रोमबो हारियानो गावहा एखुथा सानथौ आरो सानस्रि थायो जोङो गुबुन हारिखौ जेसेबां मोजां नुवा मानो मालायनि गाननाय जोमनाय सोलिनाय जानाय लोंनाय गासैखौबो जोङो मोजां नुहुरा मानो बिसोरजों जों मालाबाबो गोरोबनो हाया आरो जोंनि बे सानथौ सानस्रिया दिनैनि नङा रोजा बोसोर सिगाङावनो जोनोम जानाय मिथिंगानि गेजेराव रायजो जानाय जोंनि आजौ आजैमोना बै समावनो जोङो थांनानै थानांगौब्ला बोरैहाय जोङो रायजो जानांगोन जोंनि साननाय हनाया बोरै जानांगोन बे गासैबो सानथौ सानस्रिफोरा रोजा बोसोर सिगाङावनो जोनोम जानाय आरो दिनै जोङो गोदान मुगायाव जेसेबां गोदान बाथ्रा साना मानो जेसेबां गावनि बायदियै जोङो माबा माबि खालामनो साना मानो जोंनि हारिनि जि फिलसफि हारिनि जि दार्शन सानथौ सानस्रि बेखौ नागारनानै जोङो मालाबाबो हानाय नङा सोरबा साफा सानै मानसिया मालाबा सानब्रेनानै आन्दायो आरो बिथांमोना अब्ला एबसुखौ सोंखारियो सोरबा बर'नि दैदेनगिरिफोरखौ सोंखारियो बिसोरनि मावनाय दांनायफोरखौ सोंखारियो नाथाय उनाव थांनानै बिबो सिरि जानानै बै एबसुनि मावनाय दांनाय सानथौ सानस्रि बर' दैदेनगिरिफोरनि जांख्रिथाय सानथौ सानस्रिजोंनो गोरोबफानानै खामानि मावनो गोनां जायो दा नंखायनो मान गोनां रायजोफोर दिनैनि बे जोंनि 21 मोनसे जौथाय बड'फाया बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय समाव जि समाव बिथाङा आलादा रायजो बिनानै समाव थादोंमोन बै समाव राजखान्थि गोहोनि बाथ्राखौ बुंनायजों लोगोसे बर' माहारिया गेरेमसा हारि जानांगौ होननाय बाथ्राखौबो बिथाङा रोखा फोरमायलांदों दा नंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि होलांनाय जि मोनसे लामा बड'फानि होलांनाय सानथौ सानस्रि
आरो बर' माहारिनि जि हारि हिसाबै जोंहा थाखानाय जोंनि सानथौ सानस्रिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिंग्रायालासे कुनु मोनसे थासारियावनो आन्दायालासे थाद'नाय गैयाजासे मेंनाय गैयाजासे गिनाय गैयाजासे गावनि लामाजों आगान सुरगासिनो दङ। जोङो मेगन सिगाङावनो नुदों गोबां हारिया जों जि हारि जोङो जेरैहाय स्ट्रागल खालामनानै संग्राम खालामनानै थांना थादों जोंनि मेगन सिगाङावनो गोबां हारिया दिनै गावनि राव थुनलाइ गावनि सिनायथिखौ खोमानानै लाबाय। नाथाय जोंनि हारिया जि मोनसे डिटारमिनेशन जायखौ जि मोनसे जोंनि थिरांथा जोंनि थांखि बेखौ जोङो गोख्रोङै हमथानानै लानो हानायनि थाखाय जोंनि राव थुनलाइ हारिमु धोरोम आसार खान्थि गासैबो दिनै गोथाङैनो दङ। दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर दिनैनि मुलुगनि मानसिफ्रा जाय हारिया गावहा राव थुनलाइ दङ जाय हारिया गावहा सिनायथि दङ जाय हारिया गावहा हारिमु दङ सोदोमस्रि दङ बे हारिखौसो मुलुगनि मानसिफ्रा मान होयो। दा ओंखायनो मोनसे समाव जौगानाय हारिफ्रा जोंखौ थगाय थसि खालामनानै सिगि सग' खालामनानै धोरोम सोलायहोनाय जोंनि गुबुननि राव रायनाय जोंनि ड्रेसफोरखौ सोलायहोनाय गोबां खैसारियाव बिथांमोना खामानि मावदोंमोन। नाथाय दिनै जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि थांनाय 30, 40, 50 बोसोराव जि मोनसे गोख्रों डिटारमिनेशन थिरांथा लानाय बेजों दिनै जोंनि मोनफ्रोमबो हारिनि बिथिंफोरखौ दिनै फोथांनानै लाखिनो हाबाय। दा ओंखायनो आङो दिनै जोंनि आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि सेंग्रा जोहोलाव दैदेनगिरिफोर जायफोर जोंनि फंबाय एखनबा जोंनि साफा सानै गोरों गोराफ्रा बैसोगोराफ्रा बे सेंग्रा जोहोलावफोरखौ लानानै माबा माबि सानो जे बिसोर हारिखौ दैदेननो हागोन ना हाया बिसोरो हारिनि माबा मोनसे मावनो थांनायाव गोरोन्थिसो मावगोन नामा बेखौ मालाबा साननानै जोंनि जाखांबोनाय सेंग्राफोर जायफोर हारिनि थाखाय सिबिनो फैयो बिसोरखौ मालाबा सोंखारियो एबा नाङै बाथ्राफोरखौ बुङो। नाथाय एबसुआ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आंबो एबसुआव गोबां सम खामानि मावबोबाय आरो बै समनिफ्रायनो आं बुजिबोबाय एबसुआ दिनै बिश्वनाथ जिल्लानि आफादगिरि सम्बल गयारी नङा। एबसुआ दिनै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' नङा। एबसुआ दिनै बर' हारिनिनो मोनसे सान्थौसो। बर' हारिनि सान्थौ दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै थाग्रा सासेबो दैदेनगिरिफ्रा आं नुबोआखै बिबान लानाय समाव बिथांमोना हारिनि बिन्दोसेबो फोथासेबो गोनो गोथो खोथा साननो मोना आरो सानबोफेराखै। दा ओंखायनो सोरबाया बिबान लानानै गाज्रि खामानि मावदोंबा बे जेसेबां गिदिर नेता जाथों बे एबसुनिफ्राय बाहेर जानो गोनां जादों। बेनो जाबाय एबसुनि जारिमिन। आरो दिनै बर' हारिनि मोनफ्रोमबो खामानि ओरैबायदि खामानि गैया ओरैबायदि बिथिं गैया ओरैबायदि आयदा गैया जेरावनिखि एबसुआ आखाइ होआ। नोंथांमोनानो नाय जोङो जेला स्कुलाव कलेजाव फरायदोंमोन मबाइल गैयामोन। दिनै मबाइल फैबाय कम्पिउटार फैबाय 3G 4G 5G जाफैबाय। बेंकआव थाङोबा कम्पिउटार नङाबा जाला हस्पिटालाव थाङोबा कम्पिउटार नङाबा जाला गासिबो जिनिसखौ दिनै मुलुगाव साइन्स टेक्न'लजिया साग्लोबजोबनानै लाबाय। आरो बे समाव आगोलाव मानसिया सासेया गावनि सागानखौ होनो रोङोबा सिगनेचारखौ बिखौ लेखा गोरों होनोमोन। नाथाय दायो सागान होनो एबा सिगनेचार होनायल' नङा बे सासे मानसिया कम्पिउटारबो गोरों जानांगोन अब्लासो बिखौ लेखा गोरों होनगोन। दा ओंखायनो बे मुगायाव थांना थानो थाखाय जोङो आरोबाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों गोब्राबनिफ्राय गोब्राब खामानि मावनांगोन। गेना गोरोन्थि गोनां साननाय हनायजों जों मालाबाबो दावगालांनो हानाय नङा। उन्दै उन्दै सिन्ता लाबाय थायोब्ला जोंनि हारिया मालाबाबो जौगालांनो हानाय नङा। जोंनि थांखियाबो गिदिर जानांगोन। बे 21st सेन्चुरियाव मुलुगनि मानसिया जेरैबायदि दावगालांदों जोंबो बेबायदिनो दावगालांनांगोन। दा ओंखायनो मानगोनां रायजोफोर दिनैनि समाव जोंनि बिश्वनाथ हिसाबै जिखिनि जेंना दङ गुबै जेंनायानो हानि जेंनामोन। जोंनि मेक्सिमाम रायजो जाना थानाय जोंनि बर' फिसाफोरनि हा हुआ फरेस्ट ओनसोलावमोन आरो बेवहाय फरेस्ट राइटखौ मोनाखैमोन। जोङो सरकार दानायनि उनाव लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव बे बोसोरनै बोसोरथामावनो प्राय 9,500 जोंनि न'खरफ्रा हानि मोनथायखौ मोनबाय। आरो बिश्वनाथ जिल्ला हिसाबै आंनो फोरमायनाय बादिब्ला मात्र 17,000 बाखि दङ 17,000 बाखि दंबावो। बेखौबो आङो सानब्रै सिगाङावल' आसामनि चिफ सेक्रेटारिजों रायलायदों आरो बिथांखौ बुंदों बिश्वनाथनि डिसिजों रायलायनानै
बे 17,000 जि हानि मोननाय दङ मोननांगौ दङ बेखौ थाबैनो होनांगौ होननानै रायलायदों आरो बिथांमोनाबो खोथा होदों। दा बेखौ जों आं मिजिंथिदों खम समनि गेजेरावनो बे 1700 हाखौबो जोङो मोननो हागोन। अब्ला जोंहा 100% हानि जेंनाया जोबगोन। फरायसालिनि जेंना दङ। गोबाव समनिफ्रायनो जोंखौ नासयबोबाय, जोंखौ थगायबोबाय। सरकारनि मानसिफ्रा बै समनि सरकारनि मानसिफ्रा जेरैबायदि जोंनि सोलोंथाइखौ जोथोन लानांगौमोन बेबायदि सोलोंथाइखौ जोथोन लानाखै। दा बेवहाय हाई स्कुल दङ आरो लोगोसे भेन्सार स्कुलफ्रा माखासे दङ। दा बे भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बिटिसिनि बाहेरनिखौ लिस्ट खालामदों आरो बिटिसिनि सिंनिखौ बिटिआरनि सिंनिखौ जोङो लिस्ट बानायदों। दा बे हिसाबै जिहेतु बिटिआर गोरोबथानि 6.3 नाम्बार दफायाव दंखायो बेखौ लानानै जोङो गंजी कलेजबो प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय आरो बे गासै स्कुल कलेज हायर सेकेन्डारि गासैनिबो लिस्टखौबो खालामनाय जाबाय। आं मिजिंथिदों जे फैगौ 6 दाननि गेजेराव बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों। दा मानगोनां रायजोफोर बे सनितपुर बिस्वनाथनि माखासे गामिया अलरेडि जोंनि बिटिआरआव हाबबाय। बाखि थालांनाय गामिफोरखौबो सोनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। नाथाय नोंथांमोनाबो गोसोआव दङ मोनसे समाव जेब्ला बबेबा मोनसे खामानिखौ बोलोजों एबा जोङो माखासे खम समनि गेजेरावनो जोबोद हारितलि खामानि मावनो थांदोंमोन बै समाव माखासे गोरोन्थिफ्रा जायो आरो जोंहा मोनसे साननाय दङ जिहेतु सनितपुर दा आथिखालनि बिश्वनाथ जिल्लायाव मोनसे समाव गहपुराव गोबां मासाकार जालांदों, मानसि थैनाय बुथारग्लुंनाय मोनसे थासारि जालांदों। दिनैनि समाव गासिबो हारिया गावबा गावनि हारिखौ लानानै सांग्रां। नंखायनो जोङो मोनफ्रोमबो हारिजों बड'लेण्डआव दायो मोजां सोमोन्दो दादों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिसि बिटिआर होननानै आफाद लानानै जेसेबां हारिनि फरायसा आफाद माहारि आफाद दङ बिथांमोना मोजाङै सामलायगासिनो दङ। जों बिटिआर सरकाराबो गुरखाफोरजोंनो जा, राजबंशीफोरजोंनो जा, आदिवासीजोंनो जा जेसेबां हारिफोर दङ बयजोंबो जोङो मोजां सोमोन्दो दादों जाहाथे जोंनि नैबे ओनसोलाव जिखिनि गामि सोनांगौ दङ बे गामिखौ जेला सोनाय खामानिया सोलिबाय थादों बेवहाय जाहाथे रावबो हेंथा होआ।